এতিয়া মই বিচাৰি আছো ফেৰেঙ্গা আৰু খাম্ফা ক'ত খেলে এইটো মই বিচাৰি আছো। মই ক'ত খেলে নেখেলে মই একো নকম। খাম্ফা আৰু ফেरेंगा ক'ত খেলে এইটোৱে বিচাৰি আছো মই। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलार सारा फंनैसो बाथ्रा बुंदों इउपिपिएल दोलोनि सायाव। स' खाम्फा बरगयारी सार लोगोसे हाग्रा बिफाननि फेरेंगा रनजित बसुमतारी सार बिथांमोना बबे बियाबाव गेलेबावगोन जल्दी टिकेटखौ होदो प्रमोद बर' सार नोंथां बे बाथ्राखौ जोंहा हाग्रामा महिलारी सारा बुंदों। दायो गुबै बाथ्राया बिसोर रायजोफोर जोङो इउपिपिएलनि टिकेट होनायखौसो जोङो नेनानै दं। जों रायजोफ्रा नेनानै दं जे इउपिपिएलनि टिकेट मोननाय मोनैनि रिएक्सना माब्रै जागोन जल्दी गथायदो। जोंहाथ' बिपिएफ हानजा बा बिपिएफ दोलोआ केन्डिडेट लिस्टखौहाय गथायनानै होबाय नाथाय इउपिपिएलनिफ्राय दासिमबो जोङो केन्डिडेट लिस्टखौ नुनो मोनाखै। थारैनो रायजोफोर जोंहा इउपिपिएल दोलोनि गेजेराव गन्डगल जागोन नामा गुलाय गुजाया आरो फैबावगोन नामा नैबे बाथ्रायासो नङा होनब्ला रायजोफोर। गोबां अखा बोथोरनि गेजेरजोंबाबो आङो नोंथांमोननो कन्टेन्ट लानानै फैदों। दिनै इउपिपिएल दोलोनि केन्डिडेट लिस्ट गथायनायखौ जों रायजोफ्रा नेनानै दङ आरो सोरबायदिया रिएक्सन जागोन सोरबायदिया गुलाय गुजाय खालामगोन टिकेट मोननाय मोनैनि सायाव रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय ए टु जेड मोनथिनो मोनगोन आरो नुलांनो मोनगोन। थारैनो गुबै बाथ्राया बिसोर रायजोफोर जोंहा इउपिपिएल दोलोआ मानो दासिमबो गथायनानै होनो हायाखै केन्डिडेट लिस्टखौ मानो डिक्लेयार खालामनानै होनो हायाखै माब्लानि दिनाव डिक्लेयार खालामगोन। बिपिएफ हानजायाथ' डिक्लेयार खालामनानै होबाय नाथाय इउपिपिएल दोलोआ माब्ला गथायबावगोन केन्डिडेट लिस्टखौहाय जों बयबो रायजोफ्रा नेनानै दं। जल्दी गथायदो मानाव गेदेर प्रमोद बर' सार जे नोंथांनि दोलोआव गोबां गुलाय गुजाय जानो हागौ बिनिखायनो जल्दी नोंथांमोना टिकेटखौ बा टिकेटनि लिस्टखौहाय गथायोब्ला निस्सय रायजोफ्रा मोजां मोनगोन। जों बेखौसो नेनानै दं मानाव गेदेर प्रमोद बर' सार नोंथां। लोगोसे जोंहा प्रमोद बर' सारनि हेंथायै इउपिपिएलनि हेंथायै गोबां रायजोफ्रा सोंखारियो। स' नोंथांमोना नुलांनो मोनगोन दिनै 5 बोसोर सरकार सलायनायाव जोंनि बर' रायजोफोरनि गेजेराव बेसेबां दुखु खस्थ' जाबोनांखो। इउपिपिएल सरकार जेब्ला सोलिदों बे समाव जोंनि बर' रायजोफ्रा बेसेबां दुखु खस्थ' सहायबोनांदों। बेफोरबायदि दैज्लां बोथोराव नायदो हमनानै ला आङो दायो रेनकट गानदों दाबायदि दैज्लां बोथोरावनो बै समावबो जोंनि बर' रायजोफोरनि न' बांखौ सिफायनानै होदों जोंहा इउपिपिएल दोलोआ नङा होनब्ला रायजोफोर। दा नोंथांमोना फारसेनिफ्राय ए टु जेड नुलांनो मोनगोन जायफ्रा न' बां सिफाय जादों जायफ्रा रायजोफ्रा होख्रांजादों बिथांमोना दायो फिन खेब मा खावलायखो इउपिपिएल सरकारखौ मा बुंखो नोंथांमोना ए टु जेड फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन। थांनाय दैज्लां बोथोराव बेबायदि बोथोराव जे इउपिपिएल दोलोआ फेरेंगा रनजित बसुमतारी सारा जेबायदि न' बां सिफायनानै होदोंमोन रायजोफोरखौ जाबायदि खस्थ' होदोंमोन दा बिनि फिननायखौ नैबे इलेक्सनावसो दिनै होसिगोन जों रायजोफ्रा। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जेबो गोनो गोथो दाजा। नोंथांमोना इउपिपिएल दोलोआव दङब्ला इउपिपिएल दोलोआवनो था नोंथांमोना फिन रिएक्सन जानो मोनगोन फैबाय थानाय जे टिकेटनि लिस्ट केन्डिडेटनि लिस्ट जेब्लानाखि गथायगोन इउपिपिएलआ अब्ला नोंथांमोना बागदावखांगोन। अब्ला नोंथांमोना जायजों लोगोमोन नोंथांमोना गाबखांनाय फैगोन आरो जायफ्रा टिकेट मोनाखै बिथांमोननि जानानै नोंथांमोना जायफ्रा नाजाथाबगासिनो नोंथांमोना अब्ला नोंथांमोननि रिएक्सनखौसो जों दायो नायगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलां जोंहा हाग्रामा महिलार सारजों लोगोसे गोबां रायजोफ्रा इउपिपिएलनि फारसे माबायदि बाथ्रा बुंखो लोगोसे इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांदो। अब्ला रायजोफोर हाग्रामा महिलार सारा खाम्फा बरगयारी सार लोगोसे फेरेंगा रनजित बसुमतारी सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों आरो टिकेट लिस्टनि बा केन्डिडेट लिस्टनि मोननाय मोनै बबे बियाबाव गेलेगोन बिनि बिसय जोंहा हाग्रामा महिलार सारा रोखा जोंनो बिबुंथि होलांदों। लोगोसे जों रायजोफ्राबो गोबां होसिख्रावदों इउपिपिएलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना नायलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना भिडिअखौ सिगाङावनो लाइक खालामखा लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना स्क्रिनाव नायलांदो स्टेप बाय स्टेप। খাম্ফা আৰু ফেৰেঙ্গা ক'ত খেলে এইটোৱে বিচাৰি আছো মই। আমাৰ বিপিএফ জয়ী হ'বই। এতিয়া মই বিচাৰি আছো ফেৰেঙ্গা আৰু খাম্ফা ক'ত খেলে এইটো মই বিচাৰি আছো। মই ক'ত খেলে নেখেলে মই একো নকম। খাম্ফা আৰু ফেৰেঙ্গা ক'ত খেলে এইটোৱে বিচাৰি আছো মই। তাতেই যাম মই। ফেৰেঙ্গা ক'ত খেলিব এইটো বিচাৰি আছো মই। খাম্ফা ক'ত খেলিব এইটোকে বিচাৰি আছো মই। এতিয়াও ঠিক হোৱা নাই নাকি সমষ্টিবিলাক। খাম্ফা কাম নাই এইবিলাক লিডাৰৰ কথা হৈছে। আপুনি ইমান ভাল লিডাৰ
আপুনি ইমান ভাল লিডাৰ কিয় কি হ'ল আজি ক'ত লুকাই আছে ওলাই আহক খেলিবলৈ ইলেকশ্যনৰ পিছত বিজেপিয়ে কৈছে যে ইলেকশ্যনৰ পিছত উচ্চতম আৰম্ভ হ'ব চৰকাৰ আমাৰহে হ'ব কৰিলে আমিহে কৰিব পাগল নাকি বিটিসি গভর্নমেন্ট কোনে কৰিব বিপিএফ কৰিব বিপিএফ উচ্ছেদ কৰে না ল্যান্ড পাট্টা দেয় এইটো আমাৰ বিপিএফ দলৰ কথা বিপিএফ ডিসিশন লৈ আছে মাটিৰ পাট্টা দিল কি বুদে আপোনালোকে কংগ্রেস কাম নাই কংগ্রেসও কাম নাই ইউপিপিএলও কাম নাই কিন্তু বিজেপি অলপ শক্তিমান হৈ আছে ইউপিপিএলতকৈ ওপৰত আছে বিজেপি আমাৰ নেক্সটতে বিজেপি সিধা কথা আমাৰ নেক্সটতে বিজেপি আছে এইটো কথা কেতিয়া আহিব 21 তাৰিখত অহাৰ কথা 21 তাৰিখত অহাৰ কথা হেলিকপ্টাৰ দেখাই দিম এইবাৰ দেখাই দিম আমার মাটি আমারই থাকবে আমার মাটি আমার লাগবে আমার দাবি পূরণ করো এবার দাবি সুষমা হাই হাই প্রমোদ বড় হাই হাই জঙ্গি দাবিকে পূরণ খালাইথों জঙ্গি দাবিকে পূরণ খালাইথों আদানি কোম্পানিকে জং জাহুয়া এ হায়া জঙ্গি খা এ হায়া জঙ্গি খা আদানি কোম্পানি ni ko ko jang ji ko